डक्टरफोरा लिरो ACDC SOS बेफोरनि सोमोन्दै एबा मिनिंखौ नोंथांमोना मिन्थियोना लोगोसे साना माबोरै जोनोम जानाय एबा सोमजिनाय बेफोरबायदिनो अमेजिं फैक्ट्सनि सोमोन्दै मिन्थिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनोसै एसि माने ओंखाम जानायनि सिगाङाव डिसि माने ओंखाम जानायनि उनाव SOS जेब्ला गोनांथि जायो अब्ला बाहायनांगौ अडि सानसेयाव मात्र खेबसेल' बिदि सानसेयाव खननै टिडि सानसेयाव खेबथाम एबा गरथाम QD सानसेयाव खेबब्रै बेथ' थांबाय डक्टरफोरनि लिरनायनि सोमोन्दै दायो जों सावरायगोन साना माबोरै सोमजिनाय 500 करोड़ सिगाङाव अख्राङाव धुला आरो गेसफोरा दंमोन बेफोर धुला आरो गेसफोरा बेरफुंनायनि जाहोनाव जोमैयाव उल्था उल्थि एबा प्लास माइनास जाफैबाय बेफोर जोमैनि खाथियाव मोनसे हाथरखि दंमोन आरो बे हाथरखिनि मुङा जाबाय सुपारनोवा बे सुपारनोवाया बे जोमै बेरफुंनायनि जाहोनावनो थैनो गोनां जाबाय आरो बेफोर गेसफोरा ओरैबादि खर'थिजों गिदिंनो हमबाय आरो बियो गरम एबा बिदुं बांनोबो हमनायसै बे जोमैया बेरफुंनायनि जाहोनाव गिदिंनो हमबाय आरो बोगथाबमा बोलोनि जाहोनाव बेफोर गासैबो ज' जानो हमनायसै बेनि थाखायनो जोंनियाव निउक्लियार फ्युजन जानो हमबाय आरो बेबायदिनो जोंनि साना जोनोम जाबाय एबा सोमजिबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो चेनेलाव गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदिनो इन्टारेस्टिं फैक्ट्सनि भिडिअ नायबाय थानो थाखाय